बदनाम जागोन बेखौ लाबोबान लाफायाखै आङो बे मेन्डेलाया बिटिसिआव 2020 नि सिगां 50 थाखा फैसा हरबाय बावगोनलै लामा लामा आलु आलु लांबाय थानांबाय जाम्बा नालाय बावसिया एसे ओंखायनो दा होनाया मना लानानै आलु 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 हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदानफोरखौ गासैखौबो बरायनो थाखाय दिनै आं माने बाबुखौ माबा लांनायदों गंगनबादि स्कुलाव ओमफ्राय आरो फैलाबो फैगोन होननाय खोनादों नायनोसै देखायना होयोबा नोंथांमोना देखायनोसै स' नायलांबाय थादों आंनि ब्लगखौ थांसै बाबु अंगनबादियाव नै दulu था आथिङा थांसै अंगनबादि स्कुलाव थांसै जोङो ना बा दै जादों लामायाव अखा एसे हानाया थांगासिनो लेट जाबाय दिनै 10ता जासिगोन 9:30 बा 9:00 थांनांगौ Bên mai thì là bà mua thì thích cứ với cả lấy chân được. Mà mình nó là mình mà. Thì đi làm ăn thì đi vui rồi. Không phải. Ayo pagkasang gue video lalay lang na Pito kayo na pwede na ni Abua Rektor apa sih Pila ke naik grab ride nih negasnya Yo betul ini cuma dengar naba cuma ni dok nang pernah kon cuma ni deh na सोलायनो गोनां जाबाय ना जायगाखौ Buat kemungkinan saya bilang gini, si orang kami ini bersama baik mau si ini saya baik. Ini kami sesuai. Sudah mulai. Apa perlu kita? Ini saya pilih siapa tu? Okey ni, teman kalau di mana presentasi benda. Nama tu जोंनि गामिफोर बायदिनो जोंनि गामियाबो बेबायदिनो बर' गामि नालाय बेबायदि गामिफोरखौनो बर'फ्रा थानानै मोजां मोनखायो नङा होमबा आंनि गामियावबो बेबायदिनो एखे रोखोम दा बिसायख'थि फैबाथाय आंहाबो एसे माने बिखा खाब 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 मोनबाय थायो तारमाने आङो बिसायख'थि सफैबा टिकेट बिबाय थायो नालाय जोंनि शिबसारनिखौ दा बिबाबो आंखौ खालमासि होगोनलै नोंनो होनना थगायबाय थायो एबारबो बिदोंमोन एबार होनबाय खालमासि होगोनलै होनना बुंबावबाय आरोखि ओंखायनो आङो सानबाय मोगथाङावथ' जानो हाखानाय नंलालाय सिनेमायावनो जानोसै होननानै सिनेमा बानायदां फैला एमसिले नायदो ना सिनेमायाव जानायखायनो मोगथाङाव जानाय बायदि मोनलायदों आरोखि आङो दाख्लैबो टिकेट मोनैनि दुखुजों बे फैला एमसिले सिनेमाखौ नायनायसै आं नायनानै बेखौनो गोजोननाय मोनदों जाबायलै आंना बेयावनो रिजेन दा जियानो जा आङो नोंथांमोननो मोनसे खोथाखौल' इनफरमेसनसो होनो नागिरदों कारन आं मिथिगौ नैबे गयबारि समस्तियाव मानगोनां प्रमद बर' बिथां सारनि अनगायै रावबो देरहाखाया नङा होनबा कारन बिथाङा बिटिआर नि चिफमोन आरो गाबोनबो चिफ जानो थांगासिनो दङ दा बेखायनो बिथांखौ फेजेननो हानाय नोंथांमोननि गयबारिल' नङा दतमायावबो बिथांखौ फेजेननो हाया आरो 2020 सनाव बिथाङा जोंनि कख्लाबारियावबो गेलेदोंमोन बेयावबो फेजेननो हायाखै दा खोथाया मोनसेल' मानसिफ्रा आरो 3 बोसोरसो जों बेबायदि माखासे पलिसि लानानै खामानि मावबाय बिनि रिजाल्टआ मा जानो थांगासिनो दं बेखौ थांनाय 1.5 मास सिगां मोनसे सार्भे खालामदोंमोन
आरो बे सार्भे रिपर्ट हिसाबै गाबोननि दिनाव जुदि इलेक्शना जायोब्ला इउपिपिएलआ हारसिंनो 25टा समस्थियाव देरहानानै सरकार सालायगोना दिनै 100% जाबाय बेखायनो आरो नोंथांमोननि समस्थिनिफ्राय फिन खनसेबाव आं दहाय बुंबावनाया प्रमद बर' बिथां सारानो बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दङ आङो दाखालि 2 मास सिगां 2 मास 1.5 माससो सिगां सनादाव बेरायनो थांदोंमोन कारना जाबाय सनितपुर बिश्वनाथ गहपुरा देग्लाय हाबाखै होनबा सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि बर' रायजो राजाफोरा देग्लाय बिटिआरआव भट होनो मोनसिगोन बिथांमोना बड'लेण्डआव हाबबाय दा ओंखायनो बेफोर जायगाया बबे जायगाया हाबखो बे हाबनाय जायगाफ्रा माबायदि होननानै चिफ सारा आंखौ बेवहाय बेरायनो थिनहरदोंमोन गिदिंनो थिनहरदोंमोन आं गोबां बर' गामिफ्राव गिदिंदों दा गिदिंनायनि उनावहाय गोसोआव खोब दुखुबो मोनदों आरो गोजोननायबो मोनदों दुखु मोनदों नैबे कारन बे बिश्वनाथ गहपुर आरो सनितपुरनि जि बर' गामिफोर बिसोरनि जायगायाव दाबो लामा सामा गैया दालां गैया गारि मटर खारजाया न'खरनि हालोदफ्रा मोजां नङा बे जायगानि गथ'फ्रा लेखा फरायनो थाखाय 10-12 किल'मिटार थांनानै एलपि स्कुलाव थांनांगौ ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्थायाव दङ गोजोननाय मोनदों नै बिनि थाखाय बिसोरो देग्लाय बिटिआरआव हाबबाय आरो बिटिआरआ बेफोर ओनसोलाव अल राउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय गाबोन समफोरनिफ्राय खामानि मावदों दा बिदि गिदिंबाय थानाय समावनो ओइदिनखालि मंगलबारमोन आरो मंगलबारखाय गोबां बर' गामिफ्रा नैबेबायदि बाथौ मन्दिरावहाय आरज मेथाइ रोजाबबाय दंमोन गामिनि रायजो राजाफोर गथ' गथाय सेंग्रा सिख्लाफोर आं बेफोराव हाबहैनो मोनदों बाथौ मन्दिरावबो बाथौ मन्दिराव जेब्ला हाबहैबाय बदनामसो जागोनलै बेखौ लाबोबा होननानै लाफायाखै आङो बे मेन्डेलाया बिटिसिआव 2020नि सिगां भट होनो मोनाखै मिथिगौना रायजोफोर कारना मा मिथिगौ बिसोरनि भटखौ 50 थाखा फैसा हरबाय बावगोनलै लामा लामा आलु आलु लांबाय थानांबाय जाम्बा नालाय बावसिया एसे ओंखायनो दा होनाया मना लानानै आलु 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 होनलांगासिनो किन्तु लामायाव गंसे दंग दं आरोखि बेवहाय खालथार गैया दाना मा जाबाय बेखौथ' बे बारनांसिगोन ना खारनानै ससे आलु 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 होनना बारबोनानै बेयाव फिराव बारनायाव बावबाय मामोन लेर जाबाय साला इयावनो गलांबायलै होननानै दंग'आव दांग्रोमबाय थाबाय इयावनो गलांबायलै होननानै जाम्बाया दांग्रोमगासिनो मानसिफ्रा नुबाय मा गलांदोंलै होननानै दांग्रोमफादेरजोब्बाय मानसिफ्रा सनाफोर गलांदों खोमालै फैसाफोर होननानै दा साब्रै साबा सयजन ओरै दांग्रोमबाय खोन्थानो रोङा दांग्रोमफ्रा दांग्रोमनायावनो सासे मानसिया बं खिफिना होबाय बेना खिफिनाया आलु मोनांबाय आलु मोनांबायलै होनबासो जाबाय ओइ मोनबायलै जाबाय मा मोनखो आलु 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 दा ओंखायनो बावै बायदि बै आयंमोना आबैमोना ट्रेक्टर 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 होनलांबाय था मिथिबायना दा जियानो जादोंला गोलाव खोथा बुंला फैगौ 22 तारिखआव नोंथांमोना जाहाथे बयबो थाब थाब थांनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होयो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय खुलुमबाय थेंक इउ UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद